ओमफ्राय खेबसेनो रुम मोनसेयाव हाबाब रुम मोनसेयाव बिदिनो बेनाव थागोन बेसेखांबा ओंखायनोथ' ब्रा हटेलाव बोरैबा हमनायल' खोनायो ओमफ्राय खेबसेनो साबाबो हाजोबगोन नोङो गिलायलाङोना नोंथांमोना क्लिपाव नुखादों लोगोफोर माने जोंहा बर'निनो माने बर' लाइमोन सेंग्रा सिख्लानि माने बेफोरबायदि जानला मानला भाइराल ओंखारलाबायलायबाय आरोना माने मा बुंबावगोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां भिडिअखौ आङो फुल भिडिअ होनो थांगासिनो माने सानफा एफा माने फेसबुकफोराव नायबा जोङो बेफोरखौसो नुनाय जाबाय आरोना आजिखालिनि सेंग्रा सिख्लाफोरा मा साननानै जे गावखौ भाइराल खालामना लायो बुजि मोनला माने गावनो कल रेकर्डखौ भाइराल खालामगोन माने हौवायासो सेयार खालामोना हिन्जावसो सेयार खालामो बुजिना मोनला मानि थाखाय बिथांमोननि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम आं होलांगासिनो माने ओरैबायदि बुंनांसिगोन दा गावनि बिमा बिफाखौसो बिसोरो लाजि फोनांनाय बायदि जायो देखायनायाथ' लाजिया गावसोरथ' लाजिया माने बिमा बिफाखौसो माने सनमानखौ जानाय बायदि जायो आरोना दा बिथांमोनखौथ' आङो जेबो रायनो गोसो गैया मानो होनबा बिथांमोनाल' नङा गोबां मानसियाबो बिदिनो माने हाबा जानायफ्राबो ओंखारगासिनो स' बिनि बागैनो आङो नोंथांमोननि सेराव बे कल रेकर्डखौ होनो सानदों जायफोरा नायनो गोसो नायबानो जाबाय आरोना नायनो गोसो गैयाबा नायाबानो जाबाय बेखौनो बुङो स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय आङो भिडिअखौ लाना फैलायबाय दा नायलांसै जोङो बे कल रेकर्डआ मामोन माने लाजिनायानो गैला आरोना गावनि गथ'फोरा गावनि बिमा बिफाखौ लाजिनायानो गैला स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायग्रोबाय दा नायलांग्रोनोसै जों भिडिअखौ फैदो बेनिफ्राय फैगोन इसोर नायनो नायखायो फैगोन ओमफ्राय थांफिनगोन ओमफ्राय खेबसेनो रुम मोनसेयाव हाबाब रुम मोनसेयाव बिदिनो बेनाव थागोन मा न'आव थांगोन ओमफ्राय सोरो मानसिफोर जों रुम लागोन रा मायाव सिनायखायो रुम मालिकखौ हटेलाव लागोन हटेलाव गिलायलाङो गुवाहाटियाव ओरैनोबा हमनायल' खोनाखायो आरो ओरैबायदि रा खोनाबाय जानो मोनानोबा हटेलावसो हमजादो होननांसिगोन ओरैबायदि रा बेसेखांबा ओंखायनोथ' ब्रा हटेलाव बोरैबा हमनायल' खोनायो ओमफ्राय खेबसेनो साबाबो हाजोबगोन नोङो गिलायलाङोना खेबसेनो साबाबो हाजोबगोन मा खेबसेनो बिलाय आं गोजाथ' ओंखायनो र' सासे बेनोथ'ब्रा होनदों आङो सासेखौथ' बुजिदो हटेलावसो हमजाखायो मानसिफोरा बाला लोगोफोरनि रुम गैया दङ दंनाया होनबा लोगोफोरनि रुमाव बोरै लांनांगौ आया बिसोरबो बिबालाय बिसोर बिबा ओरैनो मोनो फैसा होआबा क'क्राझारावबो लोगोफोर लिंहरदों लाबो होनना बुंहरदों लाबो होनना बुंहरदो आतसा मा नामलै क'क्राझारनि आंनाबो फन हरगासिनो र' लिंहरदों फैगोन बेनिफ्राय फैगोन इसोर नायनो नायखायो नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय माने मा बुंबावगोन दा बिमा बिफानि मान सनमानखौ जानो आरोना बेफोरबायदि सेंग्रा सिख्लाफोरा मानो होनबा गोबां सिख्लाफोरा माने फासायजायोबो आरोना मोजां खोनासंना ला आं मोनसे बाथ्रा बुंनि गोबां भिडिअनि गेजेरजों आं बेफोर बाथ्राखौ बुंबाय थायो सानफ्रोमबो आरो दिनैबो बुंगोन आङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय माने लोगोफोर जोंहा खायफा सिख्लाफोरा फासायबो जायो बोरै फासायजायो होनोबा गावनि बयफ्रेन्डखौ बियो पार्सनेल साननानै लायो आरोना गावनि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डखौ पार्सनेल सानना लानायानो गोब्राब माने गाज्रि जायो मानो होनबा गावनि जायागौमानि गावनि जिउआव जुलि जायागौमानि रावखौबो फोथायजाया गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डबाबो दा नैबे जानांगौ बयफ्रेन्डआ एबा गार्लफ्रेन्डआ बेखौ फासायनानै कल रेकर्डखौ भाइरेल खालामना होदो मानो होनबा बियो नोंखौ नाङाबो जानो हागौ गुबुननि टारगेटआव दोङो जानो हागौ थिग बेबायदि जायो बेनिखायनो आं सिस्टारमोनखौ बुंदो नोंथाङा सोरखौबा गावनि आंगो साननानै जे नोंनि प्राइभेट भिडिअखौ शेयार खालामनांगौ बिनो
नोंनि खुगानि लेथ्रा लेथ्रा रावखौ बिनो सेयार खालामनांगौ बेबायदिखौ नोंथांमोना एसे साननानै लाबानो जाबाय मा समाव मा जायो जेबो बुजि मोना माने नोंखौनो माने बियो भाइरेल खालामनो हागोन आरो ना मालाबा समाव नोंनि मोजां मोननाया गुबुनजों मोजां मोनोबा बा नोंनि गोसो थोनाया माने ब्रेकआप जायोबा माने बियो नोंनि गाज्रि गाज्रि कल रेकर्डखौ ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल खालामनो हागोन थिग बेबायदि जायो माने मोजां मोननायाबो सानफ्रोमबो मोजां थाबाय थाया नालाय माने माला समाव मा जायो ब्रेकआप जायो सोरनियाबा पार्सनेल थायो माने बियो नोंखौ ओरैबायदि कल रेकर्डखौ माने सेभ खालामना लागोन जे नों गाज्रि गाज्रि खुगानि राव बुंनायफोरखौ ससियेल मिडियानि गेजेराव शेयार खालामनो हाबा नोंनि लाइफआ बरबाद जागोन आरोना सिस्टारमोन बेखौ गोसोआव ला नोङो सोरखौबा आंगो साननानै गावनि देहाखौ रावनोबो शेयार खालामनो नाङा आरोना बेफोरबायदि प्राइभेट गाज्रि गाज्रि फट' भिडिअ रावनोबो शेयार खालामनो नाङा जोबोद पस्थायनो गोनां जायो उनाव बेनिखायनो आं बुंदो दा नैबे सिस्टारमोननि बाथ्राखौथ' आं बुङाखै माने बिथांमोना गावनो हेंगारदों ना गुबुना माबा मोनसे फासायना हेंगारदों बेखौ मोनथिया आरोना आङो आरो बेफोरबायदि गाज्रि गाज्रि ओरैबायदि जाबाय जोंनि लाइमोनफोरा माने उन्दै उन्दै गेदेर गेदेरफोरखौ मान सनमान होनो रोंला माबायदि फोरोंगोन मागोन माने रेकर्डआवनो बेफोरबायदि खोनायोबा आरो बिसोर रियेलावथ' बेफोरबायदि मोजां संसार जानो हानाय नङा बेफोरबायदि मानसिखौ जोङो डाइरेक्टलि बुंनो हाखायो बेफोरो रियेलाव मोजां संसार जानो हानाय नङा माने गुबुननि लामायाव थागोन आरोना गुबुनखौ माबायदि लानांगौ लानाङा बेफोरखौसो बिसोरो सानबाय थागोन आरोना बैफोरबायदि मानसियानो माने जुलि जाखांनायनि उनाव गुबुनखौ गथ' थानाबो खारनाय गुबुनजों गथ' थानाबो लाखारना फैनाय बेफोर मानसियासो बेफोरबायदि जायो आरोना दा बेनोसै आङो गोबां भिडिअनि गेजेराव बुङो माने जोंनि लाइमोनफोरा जोबोद गाज्रि जाबोनो हमदों भाइरेल सोरबा फुजा मेला नायनो थांबाबो बेफोरबायदिखौसो सानलाबायो माबा माबि गाज्रि नोंनि प्राइभेट भिडिअ नायनाय नोंनि प्राइभेट फट' नायनाय बेखौसो सानलाबायबाय थायो आरोना गावनि गार्लफ्रेन्डनि सिगाङाव गावनि बयफ्रेन्डनि सिगाङाव बेफोरखौसो खोथा रायलायबाय थायो आजिखालिनि जुगाव माने मोजां गाज्रि खबर लानायानो गैया बैफोरनि थाखायसो खबर लायो आरोना गाज्रि गाज्रिनि थाखाय ओमफ्रायो नोरैबायदिबो दोङो माने बाथ्राया आंनि साननाय बायदिबाथाय आं डाइरेक्टलि नैबे सिख्लाखौ बुङाखै जे बियो ड्राग्स सेरेब जौ लोंनानै बेफोरबायदि जादों होननानै दानि सिख्लाफोरखौ माने फोथायजाया आरोना माने लोंनानैबो जायो खायफा मानसिफोरा जोङो नुबोगासिनो नै मैया दाख्लैनिफ्रायबो आरो मोनसे भाइरेल भिडिअ नुदोंसो जोङो माने लोंनानै जानानै सेंग्राफोरजों बेरायनानै बिमा बिफाजों ओरैबायदि बुजानाय बेफोरखौ माने फोथायजाया आरोना नुबा मानसिफोरा बेनिखायनो फोथायला आजिखालि सोरबा माबा मोनसे बेराम जाबाबो बेखौ बुङो लोंनानै जानानै बियो थैबाय लोंनानै जानानै बियो माथा खाराब जाबाय होननानै बेफोरबायदि बुङो मानो बुंजायो मिथिबायना बैफोरबायदि सिख्लानि थाखायनो मानसिफोरा बुंजायो दा गाज्रियाबो मोजां जागोन मोजाङाबो गाज्रि जागोन मानो होनबा जोंहा लाइमोनफोरा बेफोरबायदि देखायगासिनो जे लोंना जानानै बेफोरबायदि सोरजोंबा बुजानाय माबानाय बेखौ नुनानै माने मोजांफोराबो बदनाम थांफायो आरोना बिसोरबो हामालै बिसोरबो लोंनानै जानानै बेफोरबायदि देखायो होननानै माबा मोनसे बेराम जाबाबो थिग बेफोरबायदि बाथ्राया ओंखारो आरोना दा नोंथांमोना बेयावनो कमेन्ट खालामना बुंहरदो सोरबाफोरखौ मोखांखौथ' देखायनाय जायाखै ओरैनो जास्ट कल रेकर्डखौ होनाय जाबाय बेनोसै आरोना अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय बुंनो गोसो गैला मानो होनबा नोंथांमोना बुजिखागोन आरो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय बेखौ सोरबा सिनाय मोनोमोन नामा आङो एक्सुवेलि मोखांफोरखौ देखायना होयाखै कल रेकर्डखौ होनाय जाबाय दा बेखिनिसै नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच गाज्रि मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो माने कापोल्सआ गासैबो थाखायो मोजां मोनलायनाया सानफ्रोमबो माने गासैबो बिदि नङा देलाय माने 100%नि भितराव 50%आ थायो बेनिखायनो आं गासैखौबो बुङाखै गाज्रि मोननो नांला आरोना नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन बाय बाय